हेलो लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय गुड इभिनिं तो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय आरोना गुड इभिनिंनि तो लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो मिथिखाबाय इन लोगों से कागज पर इनके अंगूठों के निशान ले लूं ठाकुर। अभी नहीं, पहले इन लोगों को हराम की खाने की आदत पड़ने दो, उसके बाद। अरे किधर गया ऑफिस? ये तो खंडर है। अरे कहाँ गया ऑफिस? हटो रे, हटो यार। नङा नङा लोगोफोर जायफ्रा रोंदों बिसोरनिसिम माने माखासे सावरायनो थाखाय बुंहरबाय बेनो आरोना आरो जायफ्रा दोनाखै नोंथांमोना नायनोबा नायदो बेनो आरोना लोगोफोर तो लोगोफोर फार्स्ट अफ अल वाइबिआइआथ' गैला खारबाय लोगोफोर मा होनबावनो ना जायफ्रा लास्टआव हाबदों बिसोरो गैला माने मुल थाखाखौ बोखांनो हायिफोर दङ ना तो बिसोरो दुखुनांथाव आरोना आरो जायफ्रानाखि मुल थाखाखौ बोखांनानै माने सुदखौ जाग्लिबाय बिथांमोननि थाखाय टेनसन फ्रि आरोना तो बेनो आरोना लोगोफोर जोबोद दुखु तो सोरबाया बिदिनो गय बागान होनानै हा फाननानै बेफोरबायदि हाबदोंमोन नङा नङा लोगोफोर तो दायो बिसोरबायदिखौ मा होनबावनो ना दुखुनांथाव लोगोफोर बिथांमोननि दुखुआनो जोंनिबो दुखु आरोना तो सिगाङावनो माने बेफोरबायदि मास मोनसेसो सिगांनिफ्रायनो बियो माने दावराव जाबोगासिनोखामोन माने थैसिगोन नै बेफोरबायदि दायो माने थारैनो जामारबाय डलारा खारमारबाय होननायनि जासिगोन आरोना लोगोफोर तो लोगोफोर जोबोद दुखुनांथाव आरोना मा होनबावनो थैग्राया थैबाय मोनजाग्राया मोनजाबाय तो बेनो आरोना लोगोफोर दुखुनांथाव बाथ्राया नोंल' थैयाखै आंल' थैयाखै माने गोबां मानसियानो थैदों आरोना बेयाव तो टेनसन गैया आरोना लोगोफोर नोंथांमोना उननि ट्रेडिं एपफ्राव माने नोंथांमोना जइन जादो बेफ्राव एसे एनै खामायफिनना लादो आरोना तो आंनिफ्राय बेनो दायो गोबां एप दं CBL दं माबा माबि ना लोगोफोर CBL बेफोरबायदिनो भेक्सिन नै बेफोरबायदि दं आरोना गोबां एप तो नोंथांमोना इन्टारेस्टेड बा बेफोरबायदियाव नोंथांमोना बेफोरबायदिनिफ्राय इनभेस्ट खालामनो हागोन आरोना इनभेस्ट खालामनानै थाखा खामायग'नानै लानो हागोन आरो बेबो जायफ्रानाखि उनफ्राव हाबगोन लास्टआव हाबगोन बेबो बेफोरबायदिनो जाखागोन आरोना सानसेबाबो माने गासैबो बेफोरबायदिया माने गोबाव समनि थाया आरोना माने नोंथांमोननो एसे एनै फैसा इनभेस्ट खालामनो होनोसै आरो बेफोरबायदिनो माने उनावहाय बिदिनो सोयै गोबां जाबा मानसिया गोबां जायोबा माने लोगोफोर माबागोन आरोना बिसोरो खारगोन होनो हाया नालाय एफा सानसेयाव बेफोरबायदिनो 500,000 बेफोरबायदि सुदखौ सोर फाग्ला होनो हानो नंगौना नङा बे ओरैनो मिथिखायो बेयो माने थगायगोन सानसेबाबो थगायगोन तो बेखौ बुंनानै जेबो लाब गैया आरोना लोगोफोर तो बेनो आरोना आंनिफ्राय लोगोफोर तो लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड बेफोरबायदि एप्सफ्राव माने बाहागो लानो हागोन आरोना आरो वाइबिआइआ जि दायो माने मोनसे आपडेट होदों माने नोंथांमोना KYC होनानै माने 6,000 सोयोबा 6,000 होनानै माने KYC होयोबा ना नोंथांमोननि थाखाखौ बख'नो मोनगोन मागोन बेफोरबायदि बुंदों बेफोरो जास्ट फेक लोगोफोर माने बिसोरो माने दायो खारखाबाय आरोना थफ्ला थफ्लि जुनानै खारबाय बिसोरो दायो माने नोंथांमोननिफ्राय माने देख्ल'नानै खारनायनि चान्ससो लाबाय आरोना नोंथांमोना माने KYCबो होनाङा मुंबो होनाङा 6,000 फैसाबो सोनाङा तो बेनो आरोना लोगोफोर तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालामबासो आंबो माने जौगानो हायो नालाय तो बेखौ बयबो मिथिखागौ लोगोफोर नोंथांमोना तो आंनिफ्राय बेनो आरोना नोंथांमोना कामेन्ट खालाम लोगोफोर कामेन्ट खालामनो बानो नाङा आरोना नोंथांमोना कामेन्ट खालामबासो आंबो मिथिगोन लोगोफोर नोंथांमोना माबायदि भिडिअ मोजां मोनो माबायदि भिडिअ मोजां मोना नोंथांमोना जास्ट कामेन्ट खालामना बुङो आरोना भिडिअ मोजां जादोंबा जादों जायाखैबा जायाखै बेनो आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोन बाय बाय